हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'हाय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलाङो होननानै। स' लोगोफोर, आंनि बागाननिफ्राय आरो बिजय बर'नि बागाननिफ्राय मोननै बागानजों गारि गंसे थालिर दानना हरलायबाय। लोगोफोर दिनै गारियाव जाब्बाय थादों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। थालिर फिथाइफोरा जोबोद साफा साफा 8, 9, 10 आखि दोङो दांसे थालिर बिदाङाव। लोगोफोर नाय भिडिअ'। लोगोफोर भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। लाइट थानांगोन ओरै लाइट थानांगोन दे। लाखिनानै जाबनाय जाबनायखाय थाग्रा बर' थियानानै हामनो हागोन इसानो आरो जथे तथे हामो इसानि थाखाय। Ay, ya no está sin Santa Fe, Bombay.